ओमफ्राय मुला आगै नोंहालाय ओमफ्राय गोसथोनाय लाथारला आरो बेसे हारसिं थाबाय थानो दे नोङो हारसिं थानो गोसो गैलामोनलै बाजै मोनानिसा हा माथो उफाय नट रावखौ मोना माथो मोनैखायनो लानोनो गोसो गैथारलालै आं मेगनफ्राबो माबा बैथाला मेगनसो जालांबायलै माबा सिख्लाफोरखौनो सासेयाव फसायला माबा हाबा जाखांनायफोरखौसो फसायग्रा जालांबाय बा मुला बेसेबां मोजां खोनादों माथो बेसेबां मोजां खोनादों ओइ बिगुर मुला आं हिनजाव खाथियाव दाथालै नोङो दाथा बिगुरा आं हिनजावखौसो लाइन लादों माथो ओइ देखो ओइ बुरबे आंलाय नोंनि हिनजावखौलाय मानो लाइन लालाबायनांगौ जाखोब्रा माथो थिगब्रा नोंजोंलाय मेगनखौसो बैथाला होनफ्लादों मेगनाथ' नंखाया गोसोआसो बैथाला नोंना दानो नैबे खदालजों स्लिम जावख्लाबहरो आं नोंखौ बिगुरलाय ओइ फाग्ला एफा गरमाव मा जादों नोङो बिगुर एफा गरमाव खोथिया फोनो लेंहरनानै आंनि गोसोखौसो इसिबां गोथार गोसोखौसो बैथालामबावदों नोङो मा होना होनजाथ' आगरबा होनगोन ना ओइ फाग्ला सानजा जाबायहाय सानथिं माथिं मा जालायखो नोङो है लेंहरनानै इसिबां लासिंसिं खालामो थांफिनसैलां हारसिं फैथां नों खोथियाखौ दरखार गैथाराखै थांनायनि माबायदि जानानै आखा खदालजों देख्लाथारनां नोंखौ ओइ सानजा जाबायसो मा खुसि रागा नंलाबायखो हा बिबाजै बिबोनां रायलायनायावलाय जाखायो बेफोरबायदि एदावलायनायालाय माखौ सिरागा जोंखो आया गरला बुरजाफोर मा जालाबायखो एफा सान्दुं गोसायाव आं दसे ट्रेक्टर लायनो थांबाय बेयावनो मा जाखो दा लोंनानैसो नांलायनो नागिरलायबाय नोंसोरो बिगुरफोर नोंसोर एफा गरमाव खि जौ लोंजाबायो ओइ मुला सिरि थालै नों सिरि था बेफोरबायदि मानसिखौ देख्लानानैसो खारगोन आं दिनै आं मा होनदोंलै नोंखौ मा होनदों एसे माबा मोनसे खोथा बुंबाय बेखौनो आंखौ खदालजों देनो ओंखारलायदों देथारदोलै आंखौ देथारदो मा देथारनोल'ब्रा बेसे देनानै खोथिया थिलियाव गारनानै दोनहैगोन नोंखौ बिगुर ओइ फाग्ला सानजा हामखौ सानसे माथिं खोब मोजां खामानि मावदों बायदि मोनदों नामा नोङो हो सान्दुं गोसायाव हो दोन खदाला नङाबा आइखौसो लिंहरसै आङो नायनो बाबाय आं मोख्राफोर बायदि दोनगोन सान्दुं गोसायावनो मोनसे खामानि मावस्लाबनो हाया खालि जौल' नांगौ जौखौनो गारहैजोबनोसै आंथ' फायखानायाव ओइ फाग्लाफोर जाबायलै जाबाय आगथिया खोथिया फोनो थांनो नागिरनायाबो बिदि जायो नामा थौदो ज' माइ गायनो होलायनो बेनो माथो खामानि मावैनि स्टार्टिंआवनो माथो नांलायलायबाय मैया एसे हालेवखानायाव दै सारगासिनो बिसोरो दा थांनानै एसे हालेवनोसै खदालखौथ' आलि खोथेनोसो लादोंलै मा देख्ला देख्लि खालामनो लाबाय थागोन नोंसोरो हो ओइ बिगुर थास' इसिबां आबादारि जानो गोसो दंथारोबा थांलै हारसिं थांनानै फोहैबानो जाबाय दा औ थांनानै फैबानो जाबाय दा जों सानैखौ मा होनगासिनो नै थाङै थुङै दाया आंनावसो ज' जासिगोन बायदि मोनलायबाय आङो दिनै माबा नांलाहाय आगै बे फाग्ला मानैजों जानाय नंला बे फाग्ला मानैया दिनै खर'आव दावखोखानायजों मानायजों जाला बिसोरो दिनै मावथ'नांला दे जासिगोन दे मा मावा दिनै मावथारनांगौ दिनै मावा माला मावबावनांगौ औ दिनैनो मावथारनांगौ MLA सारा मानोबा लिंहरदोंमोन आंखौ OSP नोंथां आङो फिसाजोनि बडिगार्डनि खोथासो रायलायनो लिंहरदोंमोन नोंथांखौ माने सिगांना सेंग्राफोर गोजामोन ना बडिगार्डफ्रानो डिउटि मोजां होआ होननायखाय आङो माने बडिगार्डखौ चेन्ज खालामनो नागिरदोंमोन नोंथांनि आइजो पुलिस स्टेसनाव माने सिख्लाफोर दङ नामा माने गार्डनि थाखाय माने आङो गार्डखौ चेन्ज खालामनो सानदोंमोन फिसाजोनिखौ औ मोनगोन नोंथां आरो साबैसे नांगौ आंनो इनफर्म खालामहरबानो जाबाय आं एसे रेडि खालामनानै होगोन नोंथांनो थाखाय
बुंनानै होदो साबेसे नांगौ आरो माबायदिखौ नांगौ एसे खिन्थानानै होबानो जाबाय जाहाथे एसपि मेडामा मोनथियो। दाखालिनियानो जाखाया आरो बे एसपिया फैबावदोंसो जायाफ्रा मा मोनसेबो मोजां बडिगार्ड हरा आंनो थाङै थाङै आंहा बिराद खस्थ' जायोहाय मा जेबो खामानियाव सलिया आयु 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 नामावनो मानसिल'खा ओरैबायदि गाज्रि गाज्रि बडिगार्ड फैयो बे स्टेसननिफ्राय पुलिस स्टेसननिफ्राय बाबायसो आं आफा आंनो नाङा खोमाहाय आंनो बाहेराखौनो माबादोखो बाहेरानि मानसिखौनो आरो आफा मिथिगौ ना बिसोरनि बडिगार्डफ्रा एखेबारे जेबो खामानियावनो सलिया ओरैनो बेखार मोनफ्रोमबो खामानिखौनो आंसो मावनांगौ जायो माबा मोनसे खामानि थिनबाथाय जेबो मावनो रोङाबा ओरैनो नामावल' जोंना फैसायानो ओरैनो लस जाजोबो बिसोरनि बडिगार्ड लाबोनानै ओरैनो बेखारनो। हा फिसालायमोन माबायदिथो बडिगार्ड नांगौ मा टाइपनि नोंनो एसे खिन्थानानै होलाय। आफा आंनो ना ओरैबायदि बडिगार्ड नांगौ माने जाय आंनि खोथाखौ मानिजोबो एखेबारे आं जाथिनो बेखौनो मावजोबो माने आंनि खोथा उल्था पुल्था माबाया आरो आंखौ बिराद सापर्ट खालामग्रा बडिगार्ड नांगौ आंनो। दाखालिनाथ' माबायदि बडिगार्ड होफैदों नों सानै सानै होफैलायबाबो सानैबो जेबो खामानि गैयाबा माबा खिथु खिथु आंखौसो बखिनो नागिरबावो एखेबारे जाखाथारो आरो आं होनखादों आफा आंनो बेफोरबायदि बडिगार्डखौ नाङा आरो आंनो बेफोरबायदि बडिगार्ड लायोबा आं हारसिंनो माबानानै बेलेग जायगायावसो थांसै आं बाबाय। दे फिसालायमोन मानिगोन ना नों एसे मोजाङै थिनबानो जाबायना बिसोरखौ। मोजाङै थिनलायलायनांगौ जाहैबाय बिसोरखौ ओमफ्राय माथो दाखालिबो नुवाखै आङो हिलखौ माबायाव दै खाथियाव बावबोबाय ओमफ्राय बेखौनो लायनो थिनफिनबाय माबा लायनो थांनायानो माबा हिलखौनो मोनसेल' लानानै फैबाय मोनसेखौ गारबोबाय मायाव खोमाबोखोथाय ओरैनोबा आंना जा फसायखानायमोन 10,000नि खामनिमोन ओमफ्राय खोमाबोबाय ओमफ्राय बेफोरखौ होननायनि दायबाव ओमफ्राय आंजोंसो जा उल्था उल्था होनफिनबाय ओमफ्राय उल्था उल्था होननायनि रागा जोंनानै सिलायखौ सेख'नानै बेनो खर'आवनो थाब बुनानै होदोंमोन आङो ओमफ्राय दाना आंखौसो केस होनो ओंखारबावो बाल बेफोरबायदि बडिगार्डखौ नाङाहाय आंनो। आयु माथो खाथ्राथार बेफोरबायदिजोंनो सोर बडिगार्ड थाफाबायनो जोंनि पुलिस स्टेसनाव थानाय सिख्लाफोरा बेखौ मेनटेन खालामनो हागोन आयु जानाय नङाहाय जोंना एमएलए सारानो जेबो फोरोंनानै दोनथ्राखै खोमा। अब्ला एसपि नोंथाङाथ' खोनाखाबाय दा आंनि फिसाजोनि डिमान्डफोरखौ मोजाङैनो एरेन्ज खालामना होनो हागोन ना आंनो बडिगार्ड? आं ट्राइ नायगोन दे सार। ओइ हिन्जाव एरेन्ज खालामथारनांगोन खालामोबा हायोबा हायो होनखा हायाबा हाया होनखा। फिसालायमोन बाराद्राय जाबाय नामा नोंना? आंनि बारा जानायखौल' नुयो बयबो आंनि टेनसनखौनो नुवा रावबो।